मा मुं होनो नोंनि हौवानिखौ? बिपुल नार्जारि। नोंनियालाय? रन्जिता नार्जारि। मा गामि बियो? कुमारपारा सेसापानि। गिनानै जोङो न'आवनो थायाखै, रावबो गैया आरो जों बिमा फिसाल' थायो दा। बायदिसिना बायजोब्बाय माजोब्बाय, एसे सहाय हरबानो जाबाय नोंसोरो। मा खालामनो आरो उपाय गैया। न'आव थानाय बाकसफोराबो बायदिसिना जिफोराबो सिलिंखार जाजोब्बाय, माइखौबो जालांबाय एसे, माइरंबो जाजोब्बाय। हरनि 9टासोआव। मा खालामना दंमोन नोंसोरलाय? जोङो दा गेदेरफोर मोननाव ओंखारलांदोंमोन आरो दा इसानावनो थाहैनानै ओंखारलांदोंमोन आरो जेन थेन बासिलांदों आरो जों दा। जों माने दा ओहो न'आव थायाखै, सानथाम सानब्रैसो जाबाय जों न'आव थायाखै जों न'आवनो, गिनानैनो जों थानाय जायाखै आरो न'आव। हौवा मानसि गैया आरो जोंहा दा न'आव, दा जोंहा बिमा फिसाल' थायो आरो। गिनानै जोङो न'आवनो थायाखै, रावबो गैया आरो जों बिमा फिसाल' थायो दा। बायदिसिना बायजोब्बाय माजोब्बाय, एसे सहाय हरबानो जाबाय नोंसोरो। मा खालामनो आरो उपाय गैया। मानैमोन मैदेरा। फालो फैदोंमोन ना मानैल'? फालो फैदोंमोन फैनाया, थेवबो फालोआ बिथिं फैनो हास'वासै, मानैल' फैदों आरो ना। गावस्राना फैदों आरो। मा मा सिलिंखार जाखो? न'आव थानाय बाकसफोराबो बायदिसिना जिफोराबो सिलिंखार जाजोब्बाय, माइखौबो जालांबाय एसे, माइरंबो जाजोब्बाय। माइयालाय बस्थानैमोन, ओमफ्राय माइरङा बाल्थिंनै दंमोन आरो। जायाखै खोमा इसोरो मिथिया, आलाय सिलाय खालामजोबदों आरो। आलाय सिलाय खालामनानै माबाजोबदों इसोरो। एसे सहाय हरबानो जाबाय नोंसोरो जोंखौ। मा मुं होनो नोंनि हौवानिखौ? बिपुल नार्जारि। नोंनियालाय? रन्जिता नार्जारि। मा गामि बियो? कुमारपारा सेसापानि।